गुवाहाटी हाइकर्टआ बेनि सार्टिफिकेटखौ फेक सार्टिफिकेट होननानै अर्डार होआखै बेनि फेक सार्टिफिकेटखौ स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियासो केन्सेल खालामना होयो दा बे केन्सेल खालामनायखौ बियो कर्टआव मानियालाबानो बेखौ कर्टआव बियो आपिल खालामदोंमोन दा आपिल खालामनायाव कर्टआ महामान्य कर्टआ दा बे स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिनि अर्डारखौ बाहाल खालामबाय बेखौ कनफार्म खालामबाय आरोखि माब्ला जायामोन बेयो बे केस होनाया स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिनि माने केसखौ जोङो 2009नि जुन मासाव होदोंमोन जुन 11आव बे माने स्क्रुटिनि कमिटियाव बे केसखौ होनाय जादोंमोन बेनिफ्राय स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया बे केसखौ टेकआप खालामनानै बेसेबा गोबाव नायबिजिरनानै डिटेल नायबिजिरनानै भिजिलेन्स कमिसननि दारा भिजिलेन्स अफिसारनि दारा बेखौ माने डिटेल इनकुवारि खालामनानै उनावहाय नुनो मोनबाय जे बियो बर' कसारिनि कमिउनिटिनि मानसि नङा बियो कच कमिउनिटिनि मानसि कच कमिउनिटिनिफ्राय बिनि बिमा बिफाया बा आरो नब सरनियाबो उनावहाय माने सरनिया जायो बियो गावखौ सरनिया होननानै मिथिनानैबो आं सरनिया नङा आं बर' कसारिसो होननानै बियो कर्टआव स्टेटमेन्ट होदोंमोन दा बियो गावखौ बर' कसारि होननानै प्रुफ खालामनोबा बिनि बिमा बिफाखौबो माने बर' कसारि होननानै प्रुफ खालामनांगौ बियो बिमा बिफाखौ बा बिनि बिबै बिबौखौ बर' कसारि होननानै प्रुफ खालामनो हायाखै आरो बिनि माने बिमा बिफा आरो माबाया बिबै बिबौआ सरू कच बा कच कमिउनिटि होननानैसो गासिबो रेकर्डआव लेन्ड रेकर्ड आरो लिगेसि डाटा आरो बिनि सार्भिस रेकर्ड बहाय मोननाय जायो ओंखायनो दा स्क्रुटिनि कमिटिया बेखौ नायजोबनानै बिसोरो बे जे माने बर' कसारि नङा बेखौ माने कनफार्म खालामो 10 बोसोर बे एमपि जालांनो नमिनेसन नागिरदों मा होनो नमिनेसन होनो हागौ गोसो गावनि गोसो কারণ কোনো একটা দলে কিন্তু আমাক রাজনৈতিক জনগোষ্ঠীক সমস্যার ক্ষেত্ৰত বা সমাধানের ক্ষেত্ৰত কিন্তু আগবাঢ়ি অহা নাই সেইকাৰণে ৰাইজক আমি আহ্বান কৰিব বিচাৰিছো যে যি আমাৰ প্ৰথম পৰ্যায়ৰ যি আমাৰ নিৰ্বাচন হ'ব অহাকালি যাতে বিবেক ভোটৰ জৰিয়তে নিজস্ব যিখিনি চিন্তা কোনজন প্ৰাৰ্থীক দিলে ভাল হ'ব কোনজন কেণ্ডিডেটক দিলে তাতে উন্নয়ন হ'ব উন্নতি হ'ব এই বস্তুখিনি চিন্তা কৰি ৰাইজে বিবেক বিবেচনাৰে ভোট দিবলৈ আমি সদৌ গুজৰাট ছাত্ৰ সন্থাই আহ্বান কৰিছো আৰু পৰৱৰ্তী সময়ত যি আমাৰ দ্বিতীয় পৰ্যায় আৰু তৃতীয় পৰ্যায়ৰ যি আমাৰ নিৰ্বাচন আছে এই ক্ষেত্ৰত আমি সদৌ গুজৰাট ছাত্ৰ সন্থাই বিভিন্ন আমাৰ আঞ্চলিক পৰ্যায় জিলা পৰ্যায় তথা ৰাজ্যৰ যি আমাৰ জ্যেষ্ঠজন আছে নিশ্চয় আমি মত বিনিময় কৰি আমি আপোনালোকৰ মিডিয়াৰ যোগেদি ৰাইজক আমি অৱগত কৰিম চাওক চৰকাৰটো এটা ৰাজনৈতিক দলে যিকোনো সময়ত বা যিকোনো বস্তুখিনি ইহঁতে চিন্তা কৰে মানে বিনিময়ৰ কথা আজি ৰাজনৈতিক দলে আমি জানো গুজৰাট জনগোষ্ঠীক ষড়যন্ত্র কৰি বিভিন্ন কাৰণত আমাক ডিভাইড পলিচি ইউজ কৰি আছে আজি আপোনালোকে জানে বিভিন্ন ভাগত মানে বিভক্ত আমি গুজৰাট জনগোষ্ঠী মানুহ আজি আক্ৰাসুকে হওক বা বিভিন্ন আমাৰ সংগঠন গুজৰাট জনগোষ্ঠী জীৱন নিজস্ব সংগঠন আছে বিভিন্ন ক্ষেত্ৰত আমাক ভাগ কৰিছে আমাৰ ৰাজনৈতিক দলসমূহে এই ক্ষেত্ৰত আমাৰ কিছুমান বুদ্ধিক মহলে বা সচেতন ব্যক্তিসকলে আমাৰ লগত ডিসকাস কৰি যে আমি যাতে একত্ৰিত হৈ কেনেকৈ গুজৰাট জনগোষ্ঠীৰ সমস্যাসমূহ আমি মানে নিজৰ কিবা কৰি আলোচনাৰ মাধ্যমে কেনে আদায় কৰিব পাৰি এই ক্ষেত্ৰত আমাৰ বুদ্ধিক মহলে ইতিমধ্যে আলোচনা কৰি আহিছে আৰু ইতিমধ্যে আমি যেটো নাগৰিক সভাৰ জৰিয়তে ৰাইজৰ লগত মত বিনিময় কৰি যি গুজৰাট জনগোষ্ঠীৰ সমস্যাৰ ওপৰত যি প্ৰতাৰণা কৰি আছে বিগত কংগ্ৰেছ চৰকাৰে হওক বা বিজেপি চৰকাৰ হওক এই ক্ষেত্ৰত আমি নিশ্চয় ইয়াৰ মানে সঠিক সিদ্ধান্ত ল'ম আৰু যেহেতু আমাৰ অহা নিৰ্বাচন আহি আছে ইতিমধ্যে প্রথম পর্যায়ের যেহেতু নির্বাচন অহাকালি হব আর দ্বিতীয় আর তৃতীয় পর্যায়ের নির্বাচন নিশ্চয় আমি আমার আলোচনার জরিয়তে রাজ্যক আমি অবগত করাম क'क्राझार लकसभानि थाखाय जोंनि एनडिएनि बिजाथि इउपिपिएलनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा दिनै नमिनेसन साबमिट खालामनाय जाबाय बे हाबाफारियावबो जोंनि भारतीय जनता पार्टीनि आफादगिरि जेपि नाड्डा बिथाङा बाहागो लादों आरो बिथांनि बाहागो लानायाव हाजार मानसिफ्रा दिनै गोजोननाय मोन्दों आरो बयबो ज' ओंखारबोनानै जयन्त बसुमतारीखौ देरहानायनि थाखाय जों दिनै सबायखेरा लादों गतिके खोब मोजां थासारि आरो क'क्राझाराव खोब साबसिनबाव क'क्राझाराव साबसिनबाव आरो क'क्राझाराव दिनै बिपिएफआ मोनसे बिरोधी हान्जा हिसाबै दंबाय थायो
खिन्थु बिरोधी हान्जा हिसाबै बिथांमोना जेबो मावनो हायाखै नोंथांमोना साननानै नाय जे हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि काउन्सिलाव बिथाङा बिरोधी दलनि दैदेनगिरि नाथाय बिथाङा दिनैसिमबो बिटिसि काउन्सिलाव जेला एसेम्बलि जिरायबाय सानसेबो नुजाहैयाखै तो बिनिफ्रायनो जों बुजियो बिथाङा बिरोधीनि जे माने बिरोधीनि दोलोनि जे मोनसे दायित्व बेखौबो लानोबो रोङा लायाखैबो अहंकारि भाबै बिथाङा सोलिबोबाय थानाय जादों तो गतिके रायजो राजाफ्रा स्पष्ट नुबाय बे बिरोधियाव थानानै मोनसे माने सरकारखौ मोजां समालोचना खालामनानै सरकारनि खामानिखौ मदद होनो बिथाङा रोंनायबो नङा खालि बे अहंकारि भाबै दिनै सरकारनि बाहेरायाव थानानै बायदिसिना बांसावबाय थादों दावराव दावसि खालामनो थाखाय नाजाबाय थादों बे बाथ्राखौ बिटिसि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मोजाङै बुजिबाय गतिके एइबार बिपिएफखौ रायजो राजाफ्रा जिर' खालामनानै जोंनि इउपिपिएलनि बिजाथि इन्डियानि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ 100% देरहाहोनांगौनि थाखाय बयबो समायखिरा लाबाय आरो बेनो जानो थांगासिनो दं लोकसभा बिसायख'थियाव गभर्नमेन्टनि हिसाबै बिसायख'थि राहा हिसाबै मा बिसायख'थिनि मुङै नाम्बार 1 खोथाया जाबाय मा जोंनि गेजेराव सान्थि फैबाय जों बेखौ गोजोनै लाखिनांगोन बेनि थाखाय जोंनि सरकारा मावबाय थादों नैथियाव जाबाय जौगानाय बयबो जाथि जनगोष्ठीखौ जयै फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायानो जोंनि उद्देश्य जोंनि राव हारिमु थुनलाइ जोंनि दंग' बान्दोनि बाथ्रा गोरिबफोरनि आसनिनि बाथ्रा दिनै बायदि आसनि लानानै दिनै गोरिबफोरखौ जौगाहोनो थाखाय रांखान्थि भाबै जौगाहोनो थाखाय दिनै आसनि लाबाय थादों दिनै न' होनाय जादों अरुणोदय होनाय जादों दिनैहाय रेशन कार्ड होनाय जादों आयुष्मान कार्ड होनाय जादों स्कुलाव दिनै फ्रि एडमिसन मोनो दिनैहाय स्कुलाव माने इउनिफर्म फ्रि मोननाय जायो सानसुनि आदार मोनजानाय जायो दिनै बायदिसिना दिनै माने खेथियकफोरनि थाखाय दिनैहाय पिएम किसान होनाय जादों थ' फारफ्रोमबो बिथिङाव फारसेथिं आरोबाव नोङो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोंनि आइजोफोरनो लाख कोटि बायद' मोनसे स्किम होनाय जादों जोंनि माने बिटिसिनिफ्राय 25,000 अलरेडि राननानै होनाय जाबाय दा जोंनि आइजो माहारिखौ जौगाहोनाय जोंनि फरायसाफोरखौ फोरोंनायाव जों राफोद खालामनो थाखाय जोंनि माने आबादारि बिथांमोनखौ जौगाहोनो थाखाय फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि बाथ्रायानो जोंनि एजेन्डा आरो बयनिबो खुगायाव बेनो दङ दिनैहाय जे बिटिसि ओनसोलावहाय जोङो जौगानायखौ नांगौ आरो जौगानाया एकमात्र जागोन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव थांनाय 10 बोसोर जोङो एमपिखौ खोमानानै लाबाय बै समनि हाग्रामा महिलारि बिथांमोननि जि राजखान्थि गोरोन्थि थांखि बिथांखिनि थाखाय जोङो एमपिखौ 10 बोसोर खोमानानै लादोंमोन नाथाय दिनै बे खोमानानै लानाय एमपिखौ फिन जों मोनफिननो हानाय मोनसे थासारि फैबाय दा नंखायनो रायजोफोर जों बयबो थियारि जानांगौ एबार गांसेबो भटआ गुबुनाव थांनो मोना बयबो जोङो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै 10 बोसोर जि मोनसे दुखुनि थासारिमोन बेखौ जों दिनै मोजां खालामनांगौ नोंथांमोना बयबो थियारि ना रायजोफोर बयबो थियारि ना ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो बयबो थियारि ना ट्रेक्टर सবে ভোট দিব রেডি না তো সবে মোর লগত কক একদম প্রচন্ড আওয়াজত প্রধান নরেন্দ্র মোদীজি জিন্দাবাদ নরেন্দ্র মোদীজি জিন্দাবাদ জেপি নাড্ডা জিন্দাবাদ জেপি নাড্ডা জিন্দাবাদ भारत माता की धन्यवाद थैंक यू